खोनासंदो, गियाना लिंहरदों, बिजिरनो हानाय गियाना गोबारै गाबज्रिदों। बियो लामानि साखाथिनि हादामसायाव आरो लामानि सकफोराव गसंबाय थायो। नोगोराव हाबनाय लामाफोराव आरो लांनानि सेराव थानानै गाबज्रियो। अ मानसिफोर, आं नोंसोरखौ लिङो, पिरथिबिनि साफ्रोमखौबो आङो गाबज्रियो। अ मानसिफोर, गियान गोनां जा। अ मुरख'फोर, गियानखौ सोलोंदो। आंनि मोजांथार बाथ्राफोरखौ खोनासंदो। आंनि फंफ्रोमबो बाथ्राया गोनांथार। आंनि खौगानिफ्राय नंगौआल' ओंखारो, नंखायखौ आङो मुगैयो। आंनि फंफ्रोमबो बाथ्राया नंथारगौ, आंनि बाथ्रायाव सोलायनाय गैथारा। बिजिरनानै नायग्राफोरनो बियो रोखा रोखा, जायहा गियान दं बिसोरनि थाखाय बियो गोथों। रुपानिख्रुइ आंनि फोरोंनाया, सनानिख्रुइ गियाना दाम गोसासिन। मानेकनिख्रुइबो गियाना साबसिन। मानसिनि मोननो हास्थायनाय मुवा मुंसेयाबो बेजों सुनायजाया। आङो गियाना, आंनियाव बिजिरनाय दं। आंनियाव मिथिनो हानाय आरो नियाय बिसार दं। फोरबुखौ मान होनायाव गाज्रिखौ मुगैनाया थायो। दुगा, गावखौ सानग्रा, गाज्रि लामा आरो नंखाय रायनायखौ आङो मुगैयो। आंनियाव सानखांनाय, जाफुंहोनाय, बुजिनो हानाय आरो बोलो दं। आंनि हेफाजाबजों राजाफ्रा रायजो खुङो आरो बिसार खालामग्राफ्रा मोजां गाज्रि सायख'यो। आंनि हेफाजाबजों हादांगोराफ्रा, हादांगिरिफ्रा रायजो खुङो आरो बिसार खालामग्राफ्रा बिसार खालामो। जायफ्रा आंखौ अनो बिसोरखौ आङो अनो आरो जायफ्रा गोसोजों आंखौ नायगिरो बिसोरो मोनो। बयनिबो थाखाय आंनियाव आग्लाय बिग्लाय दोहोन आरो मान दङ। आङो फेदेरनो आरो देरहाहोनो हायो। आंनिफ्राय मोनगोना मोजांसिनथार सनानिख्रुइ साबसिन आरो आंनिफ्राय मोनदेरनाया रुपा गुबैनिख्रुइ मोजांसिनथार। आङो धोरोमजों थाबायो, आं नियायनि लामाखौ हमो। जायफ्रा आंखौ अनो बिसोरनो आङो सम्पथि होयो आरो बिसोरनि न'फोरखौ दोहोनजों सुफुङो। मुवा मुंसेखौबो दाया सायाव बिनि मावनाय गासै खामानिफोरनि सिगाङावनो फोरबुआ आंखौ सोरजिबाय। संसारखौ दाया सायावनो सिगां फोरबुआ आंखौ सोरजिबाय। लैथोफोरनि सिगांनो आङो जोनोम जाबाय, बे समाव दैमुफ्राबो गैयामोन। हाजोफोरखौ बानायनाय, थिलाफोरखौ फसंनाय आरो इसोरनि पिरथिबि आरो बेयावनि फोथारफोरखौ दानायनि सिगां एबा मोजोमसे हाखौ दानायनि सिगांनो आं जोनोम जाबाय। जेब्ला बियो आकाशखौ फसङो आरो लैथोनि साजों सिमाखौ सोङो, जेब्ला बियो आकाशआव जोमैखौ दानो आरो लैथोनि दैमुफोरखौ बेखेवनानै होयो आरो सागोरनि दैखौ मोनसे जखायाव थाबाय थानो हुकुम होयो आरो पिरथिबिनि बिथाखौ फसङो, अब्लानो आङो बेयाव दङमोन। खामानिफोरनि गुरु बादि आङो बिनि खाथियाव दंफायोमोन। बिनि सानफ्रोमबोनि रंजानायनि गुदिया आंनोमोन, बिनि सिगाङाव लागारबो रंजायोमोन। बिनि सोरजिनायजों आं खुसिमोन आरो मानसि जाथिखौ हामजादोंमोन। अ जोहोलावफोर, आंनि बाथ्राखौ खोनासंदो, आंनि बुंनाय बादि मावदो, नोंसोरो खुसि जागोन। नोंसोरनो जेखौ फोरोंनाय जाबाय बेखौ खोनासंदो, गियानि जादो, आलाहादा दाख्लामसै। जाया आंनि फोरोंनायफोरखौ लायो, सानफ्रोमबो आंनि दरखंआव थायो आरो आंनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो, बिहा गोजोननाय जागोन। जाया आंखौ मोननो बियो प्राणखौ मोनो आरो फोरबुआ बिखौ हामजागोन। जाया आंखौ मोना बियो गावखौनो दुखु होयो। जाया आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावो। गियानिया गावनि न'खौ लुबाय आरो बेयाव स्नि खुन्थिया होबाय। गावनि दंनाय जुनार मासेखौ बियो भजनि थाखाय सिथारबाय, द्राक्षा बिदैयाव मस्लाफोर गलायबाय आरो टेबोलखौ साजायबाय। बियो नोगोरनि गोजौसिनथार जायगानिफ्राय मानसिफोरखौ हांख्रायनो गावनि लेंजोफोरखौ थोनहरबाय। सिङाव हाबफैदो, गोथों मानसिफोर, आरो मूर्खफोरखौबो बियो होनबाय, फै, आंनि सिथावखौ जाफैदो आरो आंनि गलायखानाय द्राक्षा बिदैखौ लोंफैदो। मिथिरोङि मानसिफोरखौ लोगो नागारदो आरो थांनानै थादो। गियाननि लामाजों थाबायदो। नोङो निन्दिग्रा मानसिफोरखौ फोसाबनो थांब्ला रायजाफिनगोनसो। नोङो गाज्रि मानसिखौ रायब्ला दुखुसो मोनफिनगोन। निन्दिग्राखौ जेब्लायबो फोसाबनो हास्थायनो नाङा, बेनि थाखाय बियो नोंखौ मुगैगोनसो। आन्थाय गियानि मानसिखौ बानजायब्ला बियो नोंनो मानसो होगोन। गियानि मानसिखौ नों जेखि बुङा, बियो गियानिसिनसो जागोन। गियानि जानो थाखाय नोङो सिगां फोरबुखौ मानिग्रोथारनांगोन। नोङो बे गोथारखौ मिथियोब्ला नोंनियाव बुजिनाया फैगोन। गियाना नोंनि आयुखौ फोलावगोन। नोंहा गियान दङब्ला गियाननि बिथाइखौ मोनगोना नोंनो, आरो बेखौ नोङो नागारब्ला सैनांगोनाबो नोंनो। मूर्ख मानसिया हज्रिबायग्रा, मिथिरोङि आरो लाजि गैयि हिनजाव बादि। बियो गावनि न'नि दरखंआव एबा नोगोरनि गोजौसिनथार जिरायग्रा जायगायाव जनानै थायो आरो गाव गावनि खामानियाव गोसो होनाय बिनि खाथिजों थांनाय मानसिफोरखौ बेबादि गाबज्रि हरो, "फैदो मिथिरोङि मानसिफोर।" मूर्ख मानसिफोरखौबो बियो होनो, "खावनाय दैया दैसिन, खावनाय सिथावा थावसिन।" जायफ्रा बिनि न'आव हाबफैनानै थैनायनि हादराव थांखाबाय आरो बिनि न'आव हाबफैब्लानो थैनांगोन, बेखौ बिजों हमजाखानायफ्रा मिथिया। सल'मननि बोसोनफोर। गियानि फिसाज्लाया बिफाखौ रंजाहोयो, मूर्ख फिसाया बिमाखौ दाहा खालामहोयो। इनायजों खामायनाय दोहोना मोजां खामानियाव फैया, आन्थाय धोरोमा नोंनि प्राणखौ बासायनो हागौ। फोरबुआ मोजां मानसिफोरखौ उखैहोआ, आन्थाय दुस्थुखौ बिनि मोननो गोनांनिफ्रायबो बोखानानै दोनो। नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन, नोंनि मावख्रुबनाया नोंखौ धोनि खालामगोन। साननो गोरों मानसिया बोथोरखौ हमनानै आबादखौ बुथुमो। बुथुमनाय समाव उन्दुनानै थानाया लाजि नाङो। मोजां मानसिया बोर मोनगोन, दुस्थु मानसिया गावनि खुगाजोंनो गावनि सायाव साव लाबोयो। मोजां मानसिया गोसोखांफ्लायजागोन, आन्थाय दुस्थुआ थाबनो बावगारजागोन। साननो गोरों मानसिया मोजां फोरोंनायखौ लायो, गावखौनो गोरों सानग्राया नस्थ' जायो। मोजां मानसिया गोगोमै गसंथायो, गाज्रि मानसिया गाद्लिननानै गोग्लैयो। नंगौखौ दोनथुमग्राया दुखु लाबोयो, स्रायै रायफुंग्राया सान्थि लाबोयो। धोरोमियानि बाथ्राया जिउनि दैमु बादि, दुस्थु मानसिनि खुगायाव सावआ बुंफबनानै थायो। मुगैज्लायनाया नांज्लायनाय लाबोयो, अन्नाया गासै दायखौ नागारहोयो। साननो गोरों मानसिया बाख्नाय जायो, मूर्ख मानसिया साजाय मोनो। गियानिया गियानखौ बाहायो, मूर्खआ बाथ्राजोंनो दुखुखौ लाबोयो। धोनिनि बोलोआ धोनावल'सो, आंखालानो हावरियाखौ नस्थ' खालामो। गाहाम मावनायनि मोननाया थांनायनि, आन्थाय फाबा फाबावसो दैदेनलांसिनो। जाया फेंजानायखौ लायो, बियो थांनानै थायो, आन्थाय जाया गावहा गोरोन्थि दं होननानै साननानै लाया, बियो दुखुआव गोग्लैयो। जाया मालायनि सायाव गाज्रि साननायखौ दोनखोमानानै मोजां बुंफ्लायो, बिनो सोलायग्रा। जाया नंबां जाबां बाथ्राफोर रायज्लायो, बिनो मूर्ख। नोङो जेसेनो रायज्लायगोन, एसेनो बारा फाब मावगोन। नोङो गियानिब्ला सिरि सिरि थागोन। मोजां मानसिनि बाथ्राया रुपा गुबै बादि, दुस्थ' मानसिनि साननायफ्रा उदायथारि। मोजां मानसिनि बाथ्राया गोबांथार मानसिनि गाहामखौ मावो, आन्थाय मूर्खआ गावखौनो गाव बुथारनानै लायो। फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो, मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हाया। मूर्खनि थाखाय गोरोन्थि मावनायानो रंजानाय, साननो गोरों मानसिफ्रा गियानावसो रंजानायखौ मोनो। धोरोमियाफ्रा जेखौ हास्थायो बेखौ मोनो, आन्थाय दुस्थुफ्रा जेखौ गिसिनो बेखौसो मोनो। निदाना सफैब्ला दुस्थ'आ संहार जायो, आन्थाय धोरोमियाफ्रा गोगोमै थाफ्लायगोन। गोखैया हाथाइखौ खैहोनाय बादि एबा उखुन्दैया मेगनखौ आलौहोनाय बादि अलसिया मानसिया बिगबाखौ सैहोयो। फोरबुखौ मानिदो, नोङो गोबाव जोरगोन, दुस्थुआ बोथोर सयैयावनो थैगोन। मोजां मानसिनि बरसाया जोबनो गैयै रंजानाय, आन्थाय दुस्थुफोरनि बरसाया हलाय। धोरोमियाफोरखौ फोरबुआ रैखा खालामो, ओनथाय दुस्थु खामानि मावग्राफोरखौ नस्थ' जाहोयो। धोरोमियाफ्रा लागारबो बासायजानाय दं, ओनथाय दुस्थुफ्रा हादरनिफ्राय जोबगोन। धोरोमिया मानसिफ्रा गियाननि बाथ्रा बुङो, ओनथाय गाज्रि रायग्राफ्रा रायबथाजागोन। धोरोमिया मानसिफ्रा मा बुंनांगौ बेखौ मिथिगौ, ओनथाय दुस्थुफ्रा लागारबो मोननायखौल' बुङो। Praise the Lord. इसोरनि बाख्नायजानाय जाथोंसै। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जि गोदै, गोथां, गोथार इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थादों एबा खोनादों, बे जाहैबाय राजा सल'मना लिरनानै दोननाय बोसोन बिजाबनि 8 बालाब, 9 बालाब, 10 बालाबनि बाथ्राफोरमोन। आसा खालामदों नोंथांमोना बे राजा सल'मननि लिरनाय बाथ्राखौ खोनासंनानै एसेब्लाबो आशिरबाद मोनदों आरो बबेबा बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों। आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनदों। आरो नोंथांमोना थारैनो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला, इसोरनि बोसोनखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो चेनेलाव सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ बयनोबो शेयार खालामगोन, जेन जों बयबो बेफोर बाथ्राफोरखौ खोनासंनायनि गेजेरजों जिउआव जों जेन आशिरबाद लानो हायो आरो बावना थानाय बाथ्राफोरखौ जेन जों गोसोआव फैफिनो। Praise the Lord. जय मोसै होनना आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। Thank you.